बयखौबो बरायबाय आब'नि ओंखाम संग्रायाव। आं दिनै जोगोनारनि गोदै गोखै ओंख्रि संदों। बेनि थाखाय आङो जोगोनारखौ एसे फिसा लादों। बेनि आं खावसेल' संगोन। जोगोनारा एसे मोनफ्रामनाय, बेगरा गिदिर जाबाय। बेगरखौ मोजाङै गारनानै बेनि बेजेखौ मोजाङै गारनांगौ, नङाबा जानायाव एसे बारा मोजां मोनजाया। आरो बिगुराबो एसे रोजा जाबाय। बिगुरखौबो मोजाङै एसे रोजायैनो गारनांगोन। आरो थुख्रा थुख्रा एसे फिसा फिसा, बांद्राय गिदिर गिदिर खालामनाङा आरो थुख्राखौ एसे फिसा फिसा खालामनांगौ, नङाबा रुइनो गोबाव नाङो। आरो बबेबा बबेबा जोगोनारा रुइनोबो नागिरा। बे ओंख्रियाव जोङो मा मा मस्ला लानांगौ बेखौ नायनोसै फैदो। बेफोरो गासिबो गथा मस्लाजोब। गरम मस्ला, जिरा, पासफुरन, बेसर बेगर, तेजपात, बानलु गोरान। दानिया गुन्दै मस्लाफ्रा जाहैबाय हालदै पाउदार, जिरा पाउदार, दुन्दिया पाउदार, बानलु गुन्दै। नैबेयो जाहैबाय नोरसिं बिलाइ। नैबे जाहैबाय गंगार दुन्दिया, फिसा फिसा हानानै लाखाबाय। नैबे आमचुर पाउदार, बेखौ हाथायावनो मोनो। साराया दुंबाय, थाव गोथां हरबाय आङो। एसे नायथावथाव हरबाय। थाव गोथांखौ 2 चामचआनो जागोनानो। थावा गरम जाबाय। दानिया गथा मस्लाफोरखौ हरनोसै। गासिबो मोनफा मोनफा फारि फारि हरनानै एसे मोदोमजासे एवनोसै। मस्लाफोरखौ आङो हाइ फ्लेमावनो एवदों, थाब थाब जानायनि थाखाय। आंना मस्ला एवनाया जाबाय। दानिया जोगोनारखौ हरनोसै। आङो नोरसिं बिलाइखौ बावदोंमोन। दानिया नोरसिं बिलाइखौ हरफिननोसै आङो। दा हरबाय आं। दानिया संख्रि हरबाय। दानिया गासिबो गुन्दै मस्लाफोरखौ हरनानै एवबाय थानोसै। अरखौ खमायनानै खोबै खोबै एवनांगौ। ब्लेक पेपार देनाय आरो हाइजें देनायखौबो होबाय। बेखौ नोंथांमोननो देखायनाय जायाखिसै। बेखौ होनायनि भिडिअ'आ डिलिट जादों, बेखायनो देखायनो हायाखिसै। दानिया सिनि हरनोसै। मैगङा एसे खम नंखायनो सिनिखौबो एसे खम हरबाय आङो, 1 चामचनै हरबाय। सिनिखौ गोसोबादि हरनो हायो। नोंथांमोनहा जुदि बांसिन गोदै जानो लुबैयो अब्ला बांसिन सिनि हरब्लानो जायो। आंना मैगङा रुइबायानोसै।
दानिया आधा काप दै हरनोसै। दानिया आमचुर पाउडार हरनोसै। आङो फिसा सामुसजों 1/4 सामुस हरदों। आमचुर पाउडारा बिराद गोखै जायो, बेखायनो बांद्राय हरनो नाङा। एसे टेस्ट खालामनानै उनावबो हरफिननो हायो जुदि गोखै जायाखै। सिगाङाव एसेल' हरग्रोनांगौ। बानलु गोसा जानो लुबैयोब्ला बानलु गोथां एसे हाखावनानै हरनो हायो। बेयो कसौरि मेथि। बेखौ जायखिजाया दखानफ्रावनो मोननो थाङो। बेखौ आङो एसे सिफायनानै होनोसै। बेयो एसे सामुस गिदिरजों सामुससे जागोन। दानिया बेखौ ओंख्रियाव हरनोसै। दानिया हानानै दोननाय गंगार दुन्दियाखौ हरनोसै। एसे खोबनानै सिमाव होनानै एसे दोननोसै, जेन गंगार दुन्दियानि मोदोमनाया ओंख्रियाव गासिबावबो नांजोबो। दानिया खांनो हामबाय, खांनोसै। दानिया नायदो, गोखै गोदै खाथो जोगोनार ओंख्रि जाथावथाव नुदों नङासै? बेखौ जोङो रुटिजोंबो जानो हायो, ओंखामजोंबो जानो हायो। नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर हरनाय जाबाय। जोबनायाव बयखौबो खुलुमहरो। गोजोन्थों।